बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 4 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। नलबारिनि रिया बर'नि बोथोर, जयश्री बर'नि जिउनि गोथां गोरबो आइनि गाबखावनाय, बाक्सानि सबिराम बसुमतारीनि मिथिंगानि सिङाव गोजोन नागिरनाय, बाक्सानि रैदोम बर'नि गोरोबनै खन्थाइ, क'क्राझारनि अन्जना देबि उपाध्यायनि नों रंजालां लोगो, चिरांनि सोरांस्रि बसुमतारीनि गेदेमा आइजो इन्दुमती बर', क'क्राझारनि बिरखां बसुमतारीनि अननाय गोसो, पुन' बर'नि दा सान नों अनजालु आरो क'क्राझारनि रैरुप बसुमतारीनि उदांस्रिया बयनिबो खन्थाइया सेबखांजादों आरो सुमिरननि आंनो नोंनि अननाय नांगौ आरो फिलिप ब्रह्मनि जिउनि मोदै सुंद' सल'आबो सेबखांजादों।